खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 जुन 2020 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन नखराव अननाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन माखौबा साननानै सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ इमोसन जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां आया बांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन सोरजोंबा मोजां मोनलायगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान सन्मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनि अनसायनाय मोनगोन गुबुनजों गोरोबनो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन अदेबानि गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन बहाबा थांनांगौब्ला थांनो हागोन गोजान लामा हान्थिनो हागोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनोबो खाबु मोननो हागौ रांखावरियाव मोजां धोन मोनगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां नखराव अननाय फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां देहायाबो मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो खामानि मावनो खाबु मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन गोदान खामानि मावनो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव
अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां देहाया मोजां थानाय नङा। मेंनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब अदेबानि मोननो हागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोबां जेंना नुजाथिगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव अदेबानि मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। समाजाव मान सन्मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबाया गाज्रि नोजोर होखोमागोन। नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांनो हागौ। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंसोगारगोन। न'खराव खुसिनि दैमु बोहैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन। देहाया मोजां थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुनजों गोसो गोरोबनो रोंगोन। गुबुनखौ फोथायगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर मोजां साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। साननाया जाफुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।